नायदिने बाग्रानि गान रैसे आनायलायलाय जावनो आनाय थानिगोन आङो बाग्रानि गान खोनालाय आनायलायलायगोन नायदि बा इरनि पदनो सेस मुसखनो सारपायखा इरा आगे बिराल पद तुंगो पद बानास तो मुसखनो सारपायखा नायदि म बिनि पाउख्रिखे मनिने पद बानास तो मुसखनो सारपायगे बता अच्छे पाउख्रिने क्रांखायखाने पद आसाय मिया जारहिङे आनायलेमनि नांगेने बाग्रानि गाना खोनायसो नायलायसिगोन नायदि sto साजा खायसे बाग्राना सेराव खनाय हग्रा साग्राने बाग्रानि गाना खोनायसो आनायलायसिगो दैमा दैसा जेकुनु जगा थांफानायसो बाग्रानि गानसे खोनायनाय दि दावखुरावनो खेलानि गोनां मा फैखानाय खेला क्रिकेट थमालिया बाग्रानि गान खोनागासिनो जमा मा फैलायखानाय नायदि हाजार हाजार सेराव खनाय हग्रा साग्रा जत हापुं हाथायसो बाग्रासो हिंसिगो आर नायमनि गोनां ताबलाय बाग्रानि गान रैसे आनायलायसिगो नायदि